खुलुमका फंबाय टिभि नायथंनाय खाबांता खुलथाय बुकुक सुनो लामसगो 2009 बिसिनि सिमी आईपीएफटी सो एडिस आमसाइनो रगैने आलादा तिप्रा लेन्स होनाबना बागिने बरनि दिसाबा खालाय फेमानि असबानो बरंनि असबानो ति फाइका बरम गोनां आजरानि एनसी देब्रमा सर आबुनि यागुलो बो थिमन यागुलो प्रेसिडेंट नि आसुक थायो आसुका बरम गोनां सिनि ताकु प्रेम कुमार रियाम दारानो पुलियान संना मचंनो नरक जे 2009 नि सिमी जे स्वाबा सेंनि फेमा ताव 2023 जरा ओ लामा आसु कलकमाबो ताबुक सुक ओ जरा फाइने बुकसुक जरा नगनि सानमं आगुखा नि नंखा बेलायना हामबाय दिनै मीडिया रंनो गुबैगाव पार्टी आईपीएफटी 2009 नि 4 तारिख मार्च आजाइनो जोंनि एडिसी एरिया नती कैसा पृथक राज्यनि दाबी भारत संविधान नि धारा 2 एवं 3 नो विश्वास ओंगै भारत हाकतनि आइनो अबचों प्रथमया अबहाय गोबांमा राज्य गोदाल मानजात तैचों बु माननाय जोंनि इतिहास न साखी दंगो तैचों 184 जन राजबंश जों अहानि बाग्रा दंमानि जों हा साकानि जोंनि डेमोक्रेसीनि आइनो खबजांमनि उलत जों गोमाय थांसिनाय हिनैना तै गणतन्त्रनि आइन तिनो जों उद्धार होननानै हिनै 2009 नि सिमनो जों आन्दोलन खायफायमानि अ आन्दोलन 2009 नि सिमि तिनि 2023 नि 17 तारिखआव ताबुकबो जों ओ दिल्ली थानानै बागै जों जत सिनियर लीडर जों मिनिस्टार जों जत प्राय 200 जन प्रतिनिधि जों थानानै बागै ताबुक आगरतला नि बादारघाट रेल स्टेशन जों जत रेडी ओंलायगै ताबुक थांनानै जरा ओंलाय दं दैसाके जों ट्रेन चलिनाय जों जत थांलाय बायनो बे बाक्सा नेतृत्व लीडर राव हयतो तिनि ट्रेन बाय ओंया खाना 23 तारिख नि प्रोग्राम बांके 22 तारिख राव बाक्सा फ्लाइट बाय थांलायानो कयजन ताय नेतृत्व अमाहायखनो जोंनि आन्दोलन जों चलिफायो ए 9 बोसोरनि बिसिङाव जों आन्दोलन जे खायफायमानि अ आन्दोलन दापे न विभिन्न धरনের आन्दोलन ओंहा राजनीतिक भावे भुटाभुटिनि बादायलायथिबो आरो आन्दोलन ओंहा जोंनि गाव बा जोंनि मानथाय सावैनो जों राजनीतिक दलावबो जों दिनै एनडीएआवबो जों मानथाय सुथायना सावैनो जों खबजागौ हिया जों सरकारो रिफ्रुफनो प्रथमाव जों नायनि सिबिनो जों सालायै लामा कासो लायलांहा लंग मार्चिं लायलांहा दिल्लीबो थांगे हांगार स्ट्राइक दं लायलांहा सिटिं डेमोन्स्ट्रेशन खालायलांहा केनो गोबां मा मुभमेन्ट जों अंखायलायनानै जों दिनै जराते जोंनि पार्टी आईपीएफटी नि आन्दोलन चलै दंखौ आरो बिसिङो साना थांका हांकायबा चले माने लामाओ चलार पथे हिमान जे कवे साजा चलार पथे विभिन्न धरনের सम्मुखीन करते হয় अब ओंहा शिक्षानि दरकार अब যত সমস্যা যে এংনাই ও সমস্যানো যারা দরবার খাইয়ে তাতাগৈ আগামী দিনের বাগै সামন খাইथामानाय अबरम दिन सालचा जीत एंनाय अब चिनि थानि दृढ़ विश्वास जों खाथैजाक एबा जों विश्वास होनजाक चिनि पार्टी आईपीएफटी नि चिनि फाउंडर तथा चिनि प्रेसिडेंट ब मिनिस्टार तै प्रेसिडेंट तंतै ब जों गारि थांबाय परेबो चिनि गोबांमा लीडर जों केके साहेब सल बर दिन सालचा पार्टी आईपीएफटी नि मुंबाय कि टिप्रालेन माननानि बागै तिनि आन्दोलन प्रथम যখন আন্দোলন খানা থাংফুগে সুইসিগনেচার রাগ নাইতুরি অজরা রাগ তিনি কেকে সাহেব বন তিনি টিপ্রালেনি ইয়া খাইথানি প্রথম সিগনেচার বন রুব তিনিবো जोंबाय दंख माया साक दंनाय आगामी दिनबो दंनाय तै जत चिनि लीडर ताबो दैबो बारि दङ अब स्वाभाविक टिप्रासा जों माय संखावो माइनरिटी 1/3 जों माइनरिटी नि थांहा मात्र 1/3 दंसुबो आरो बिसिबो चिनि मानथाय सुथाय नत लागनानै बागै अनेक डिवाइड एंड रूल पॉलिसी बा राजनीति ब्ले गोबां मानो जोंनो थंजागनाय हियाबा जों जेसय थंथों जारा केक्रग बा कुबैबाय बुखारिबै जे सामु खायनायराव थंजागरुरुगले बिनि अभिज्ञता बारेरुरुग थंजारुरुगले आगामी दिननि बिनि मुभमेन्ट बहाय किए खानाय टाइम टू टाइम जराबाय ताई माने समय बाय जराबाय दाने दिन जेटा देश पृथ्वी जो परिवर्तनशील उतंगो अपरिवर्तननि लगेवनो जोंनि आन्दोलनबो जों परिवर्तन खायखायै जों बहाय सिस्टेम के थांके अ दिनो जों बहाय खायनाय आगामी दिनो जों बहाय एंनाय अब प्लानिंग मुताबिक चिनि काम चलैतो सर जे लुकुरक ताबु बाक्सा ननि अपोजिशन लीडर बा कक्सिल चाव आईपीएफटी नि ताबु बरनि जे बनि जे नाहारमु टिप्रालेनि फाइसिं करिखा बरन ताबु इलेक्शन गानाव सिमी बरनि किसा मिसा बरनि सामुंग गुंगो इलेक्शन करि इनके बरन कुनु करै अंगाय ताबु के बसखांबा बाय इलेक्शन ते आबनि कारिने फाइने बिसिओ लोकसभा इलेक्शन आबरनि बागै दा नरके दिल्ली थांनाय दं ना कुबै न टिप्रालेनि बागै ना 2009 नि हइते
ধারাবাহিকভাবে পার্টি আইপিএফটি 23 তারিখ অগাস্ট এডিসি মামানি সালनो जों स्टेटहुड डिमांड सालनि माने जों आंदोलन खायफैमानि आबो इलेक्शन बाय कोनो सम्पर्क करै जों धाराबाहिकभाবে 2009 सिमनि ताबुक 23 नि बागैबो प्रस्तुतनि ताबुक रेल स्टेशन आबोनो नोंहाय नांनाया सिलसाबा जों आबोनो तांखायनाबोनो जों उत्तरनाबो नांया जोंनो सिलसा दङबो जों हुया बा सिलसाबो जों खतिंनाय लाबुंनाय आबो मुसा जों थानोखौनो हेडेक जों आबो बागै मंसा कमेन्ट्स खायनानाय साइ दंथों जे सानाय आबो सानाय आबोन बागै जों मुसा जों सामों जों खायथान नरं सामं सिमिन नरक खालाय थांनाय खाय दङ एबं धाराबाहिकभाবে जों बसर बसर जों आबो 23 तारिख अगास्ट स्टेटहुड डिमांड आबो जों खाय दङ सेमानोबो सार एनसि सार थुइमो बिसि बतंखौ थैयाखौ बथांमालिया आइबोन जों थांहा सेमाबो आबोन इसकां बसिवा के जों कोरोनानि कारण जों परमिशन रुलिया आबोन कारण जों थांमाया आंहा ताइ बाकी निस्करि खबले इलेक्शन 5টা বছর 5-6টা इलेक्शन दंनाय आरो जों प्रत्येक बছর 23 तारिख अगास्ट नि परेबो इलेक्शन होयो माने आगेबो इलेक्शन होयो माने फाइनली जों 23 बाय अब सगलाया जोंनि अत्रिप्लालेन दाबि बाय अब सगलाय इलेक्शन मेटारिया इलेक्शन मेटर या माने तिपरासानि हांक्र आने हांक्रानि बागै जोंनि आन्दोलना म अब जों केनो केबो किरिया केबो लालासि किरिना बुकावया लासिना बुकावया जों मानथाय जों सानो जैसे दफा कतर बर दफानि बसंफंथु कतर दफानि बसं दफा फंथु जोंना हाया तासाथों जों जोंनि सामारसे सामो जों बे वालाय सुलाय बिनि पदेरफोर हाया जाया सालायबो जों मानथायनाया जों राजनीतिक भाबे समाधान जों खायना अंथुं अबश्य जों सर तेगेसा 2018 व क्षमता फाइमेन जागुलो जे नरो आईपीटी बाय बीजेपी कथाय हाबांगो फाइका गाव जराव पूर्व त्रिपुरा आसन लोकसभा नर सानमानि माले हाइपानो आजरो एनसी चार बासाखा कपलाइंग एफन तो बासाखा ताकलाय बुदान नरंने अ डिमांड दंनाय जेतो नरं आईपी बीजेपी बाय कथावै सरकार खालाय दङ अ जागाव कि ओ लोकसभा कायसा सीट मानानि बागैनि पूर्व त्रिपुरा बागै नरं दाबि दंनाय अब जराव सावन তিনি जों दिल्ली थानान बागै जत प्रश्न अब ट्रेन साइड नंतों हा अब लोकसभा इलेक्शन मेटा जों उलो सावन बेलाय हामबाय सानो सिन लगी दङ सर कृष्णकान्त सर न नों तो पुइलानि सिमिन नोंसो पुइला सिग्नेचार खालायनाय ताबुक दंखौ के सर निनि नगमुंगो आईपीटी ता बुजागत बेलायथे हामबाय जोंनि हमबय चेनेल न बेलायखे खानांगौ दै खाबो खातुंगो हमानेहाय थांनाय 2009 4 तारिख मार्च मासे जों जखन आईपीएफ तेंखा आफरो 17 जना एग्जीक्यूटिव कमिटी दंमोन मिसिंगो एकमात्र ताबक आंसाइसुं ताबक दंरसिव आईपीएफ दियो सर आफरो हरिनाथ बुतंना बरके एडवाइजर दंमोन बर एग्जीक्यूटिव या एडवाइजर चेयरमैन दङ आफरो एके 17 जनानि एग्जीक्यूटिव कमिटी वो ताबक आंसाइसुं ताबक दंरसिव ते बाद बाकी जतनो केउ बीजेपी केउ मथा बासिनि प्रेसिडेंट एनसी देब्रमातो थै थांजाखा ते दाब्रजलाल बबु थै थांजाखा म हायके ते कयेक जना सिनि पार्टीनि आईपीएफटी फाउंडार थै थांखा आबो अंनायनो संसारबा थैनाय थांनाय आजायनाय अबो अंनायनो हायफानो दिनिबो बेलायखे खानांगो दिनै जों सेबारि स्टेट फार्स्ट दिल्ली दरना खायका 4 तारिख आगस्ट जों 45 जना आफरो दिल्लीआव थाङो 2009 नि 4 तारिख आगस्ट फार्स्ट दिल्ली दरना जों 45 जना दिल्ली जंतर मंतर सालसानि दरना खायखा आबोनि थेके तुलुक फायै दिनै 2023 फाय सफायखा जों 2023 नि सिगां सेमाव 22 जों 23 आगस्ट दिल्लीआव जों पालायो सेम बहायखौनो तागलाय बाहायनो 23 आगस्ट जों दिल्लीआव पालायलायफिनाय एगे आं खाखायो सिनि आईपीएफटी अब तुलुक जों आगावै दङ अब तला असलया बर' मुनि सरकबा राजनीतिक भाबे कोनो बर' रवा सगै बाक्सा दल कावै थाङो अमाहायङै दङ हायफानो सिनि उद्देश्य हंके सिनि गोल हंके एडिसि एलाकानो जों त्रिपुरालेण्ड सोनामनाय आ गोलनो नाहरैनो दिनै जों दिल्ली दरना खाय दङ एवं
जों ताबक दिल्ली थांनाबाबो तियार ngay dong belai hambai belai hambai angke sing sai maka satong kuptei belai nang kungmani kok sai khanar ka bonang kuptei sing sai maka nai tong di khompoi di khabang ta kuptei bukuk song sing o jorawo tik रेलगाड़ी वो काजक जे रेलगाड़ी मो दिल्ली थानाय दिल्ली वो जे I-50 बदल बरो 23 तारिख को एडिशन मा साल बरो आरो पालायनाय तै एडिशन तैनाय आलादा हासते सनानो बागै बरो आरो दनाव थाङै दङ अकक साइमानो फिया अ बुखुक सं तामनि बागै थाङै दं बर'नि फाय सोलायन बुखुंनि कामिखे बुजागोन आंखे करबुंनि ताम मुंगा मंखे जगदानी जमातिया जगदानि जामोन तामनि बागै बिया थाङै दं जोंखे ताबक थाङानि नाय मेनखायसि जों चिनि तिरफ्रा हासते चिनि तिरफ्रा रायजोआव जों एडिसिनो आलादा रायजो नाङो होनै जों ताबक दिल्लीआव मुभमेन्ट खानि थाङो अच्छा नरो बुखु खरग बुथुक थाङै दं बुखुनो फुनाय बेलाके हामबाय मेडिया फेसबुक माने बागै जोंनि बुखुक सिनिया जों सलारावहाय टटेल बुरिरावहाय जों IWFT IPFT मिलेवै 150 जना हनै जों सालायमानि फिया बा बरकतै बुबाङै थांका ताबो 180 नि उपरसे हनै थांकाना नेके तै बरक बाक्सा फाइना मोसौ मानि बरं फाइमालिया तावनि बागै हमला ताबो माइ तुइ बरनानि जराबा जोंनि बरक रकबा बेलेके प्रब्लेम बागै फाइमालिया फिया बा बरं जोंमाय बाक्सा सापुर न दङ जों दिल्लीआव जोंनि थांमानि कारण खायाव बाहाय जों प्रत्येक बिसिवनो 2009 नि सिमिनो जों जेंसाय फेमानि सार एनसे दंफुरनि सिमिनो जों 13 अगस्त जों पालायो जों जन्तर मन्तर थांनायबो जों प्रत्येक बोसोर पालाय दङ जोंनि त्रिपुरा हासना जों आलादा राज्यखौ सिनामनानै जोंनि बुकुं बारानो फियकनानै हिनि जों वान सुगै जों सामुंनो खामानि जों जवाबाव थांनानै बागै तियार उमै दङ ताबक एमखाय बो दिनो सगैनाय नरो दिल्लीआव सगैमाथ 3 तारिख 3 दिन दग नांनाय हाइफानो जोंनि जबाखे 23 तारिख उंनाय ता जबाखे 23 तारिख को जबांना जरा काइसाव IWFT बेलाय हम गम तमनि ताबक बेलाय खर्च जाक हाइके नुकजाक हनै लुकरक सालायो बेलाय मरै ओं जाखनै ने नों आबनके बाहायके न बेलाके हामबाय तामनि हमले न खुरसानि बरक रकसे दाल बिदाल उइ थाव हिंके अमबा बेबा बरक साबजाक माबा बाक्साबा थांनाय न अब पार्टी केबोनि पाइजा गया जों दफाना हामजानाय बरक हिंके काइसा जागानो जों तंनाय ओरवाइसा के जों पिजाक थांया अबन आनि आसुक नको अच्छा बुखने मंके आनि मुं खनजनि कलय नंके बु पदत organize बेलाय हामबाय हिंके